हेलो लोगोफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव जादों दिनै नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन बिराद गोबाव दिननि उनाव दिनैसो नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैबाय आङो एक्चुअली दिनैहाय टिचार डेनि मोनसे स्पेसियेल आङो पेन्टिं बानायदोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो मोनसे सावगारि आखिदोंमोन आरोना आङो सर्वपल्ली राधाकृष्ण बिथांखौ आङो दिनैहाय आखिदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोननो देखायनो सानदों आङो नै नोंथांमोना नायबानो जाबाय नुगोन नुवाखै नै मोदानदों लाइटजों एक्चुअली नै बोरैबा नुगोन एक्चुअली बिराद मोदानदों आरोना नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै नुवाखै बे जाबाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण आरोना नै नायबानो जाबाय नै बायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर एक्चुअली गोबां गोबाव जाबायमोन आरोना आङो बेफोरबायदि सावगारि आखिया सिगांसो फैबाय थायोमोन माखासे आं एसे उन्दैयाव आखिनाय माखासे पेन्टिं दङ बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना जाबाय बेखौ नायना लाग्रोदो नै नुदों बे जाबाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण ओमफ्राय नैबेबो मोनसे दं आरोना बेबो सिगां आखिनायमोन बेबो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण नै सिगांहाय आं आखिनायमोन आरो माखासे दङ बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ ओमफ्राय नैबेबो बे जाबाय महात्मा गान्धी आरोना नै नोंथांमोना नायबानो जाबाय महात्मा गान्धी टुक्लु बेखौबो आखिदोंमोन आङो ओरैनो जास्ट माबाजों आखिदोंमोन आरोना नै बे माखासे लिरनायबो दङ नै 2 अक्ट'बराव महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गान्धी जयन्ती हिसाबै फालिनाय जायो बिदि लिरना दोनोमोन आरोना आङो जेब्ला उन्दैयाव आखिदोंमोन अब्ला बिदि लिरदोंमोन ओमफ्राय आरो माखासे दंबायो नोंथांमोन देखायजोबगोन आङो महात्मा गान्धीखौ देखायबाय ओमफ्राय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णखौ देखायबाय ओमफ्राय नैबे जाबाय जवाहरलाल नेहरू आरोना 14 नभेम्बर नै बे जाबाय जवाहरलाल नेहरू नै बेफोरबायदि आखिदोंमोन आरोना आं सिगां ओरैनो जास्ट ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ आखिलाबायदोंमोन आरोना एक्चुअलि आं उन्दै समाव ओरैनो थानाय समाव बेफोरखौ आखिलाबायदोंमोन आरोना नै गाहायाव लिरना दोनदों आङो 14 नभेम्बरा उदां भारतनि सेथि गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सानखौ गथ'सा सान हिसाबै फालिनाय जायो गथ'सा सान जवाहरलाल नेहरूखौ गथ'सा सान हिसाबै फालिनाय जायो 14 नभेम्बर खालि आरोना नै 14 लिरनाय दं जवाहरलाल नेहरू बे जाबाय नै बेफोरबायदि आखिदोंमोन आङो ओमफ्राय आरो दंबायो ओमफ्राय नैथिं आखिनाय बे जाबाय राम आरो सीता नै राम आरो सीताखौबो आं आखिदोंमोन बेफोरबायदि नै माबायदि नुदों नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय नै बे जाबाय राम आरो सीता एक्चुअली नायनानै आखिदोंमोन आरोना आङो बे गाहायाव लिरनाय दङ ओरैनो जास्ट माबा माबि लिरलाबायना दोनदोंमोन आरो आं फिसाया जेब्लाबो मा होनदों बिसिया जेब्लाबो फिसायखौ सिबिनांगौनो ओमफ्राय आरो माखासे दंबायो नै लुक गाइस बे जाबाय आं आरोना नै बे आंनि फट' हाफ फट'मोन आरोना जेब्ला आं एम इ स्कुलाव फरायोमोन बेखौ नायना आखिनाय नै बेयो आं नैबेजोंनो आरोना बिनि सेम नैबे फट' गोदोना बेजों सेम आरोना नैबे फट'जों सेम आखिदों आरोना आङो जेब्ला आं एम इ स्कुलाव फरायगासिनो दंमोन अब्ला आं नैबिदिमोन आरोना लुक ओरैनो जास्ट बिदिनो नायनाय आखिलाबायबाय थानानै आखिनो रोंलांग्रा जादोंमोन आरोना आङो नायनाय आखिनो रोंग्रा जादोंमोन दायो बिराद गोबाव जाबायमोन आं आखियाखै बिराद बोसोरनि उनावसो दिनै मोनसे पेन्टिं आखिबाय आरोना नै बेखौ आखिदों आङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण टिचार डे फोरोंगिरि सान हिसाबै बिथांखौ फालिनाय जायो 5 सेप्टेम्बर खालि फालिनाय जायो आरोना बिथांखौ दिनै 5 सेप्टेम्बर नै आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर आं जेब्ला सम मोनो अब्लानो भिडिअ लाना फैगोन आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन